फोथारावसो दोनगोन आरोना फोथाराव नाखासिगोन दायो नै बायबारल' हमनाया Hei, bos lam nanti, was. Hayu guli di malu komponan bra. Sampai dah, hayu guli asyik dah. Hei, sampai sih bro. Hoi jabo. Sampai. Boleh sampai. Nih guys, naखांबाय एसे दंबायो आरोना नैयो नानो नाखांजोबबाय माखासेखौ ओरैबायदि खस्थ'यै नाबाय आरोना नै नाखांजोबबाय एसे दंबायो ओमफ्राय माइब्रा एसे दंबायो आरोना
Sampai di kita. UFC हरदो नै ओइ माबा खुलिदोलै नट मोननै मोनथामल' खुलिनांगौ मिलायनांगोन ओरैनो खर'खौ बख'ग्रोनांगोन এতিয়া বিচাৰি নাপায় আৰু এইটো কাটিবই লাগিব আৰু জোৰা জোৰা তেতিয়া ক'ত বিচাৰিব